लांनांगौनि बिबाना जोंनि। गावनि नंगुबैखौ अराय लाखिनांगौ, गावनि अरिजिनेलखौ अराय लाखिनांगौ, जाहाथे बियो जोंनि नंगुबै हिसाबैनो दावगालांगोन हारिनि। जोङो दिनै मिथिबाय जे राजखान्थियाबो जोंखौ गादबनो हाया। आरो बिनि थाखायनो दिनै बर'फ्रा जोङो आसामाव मोननै रायजोआव रायजो बेंनानै राजखान्थिबाबो बे गोहोखौ मोनदों। फोरोंलांनांगौनि बिबाना जोंनि। गावनि नंगुबैखौ अराय लाखिनांगौ, गावनि अरिजिनेलखौ अराय लाखिनांगौ, जाहाथे बियो जोंनि नंगुबै हिसाबैनो दावगालांगोन हारिनि। जोङो दिनै मिथिबाय जे राजखान्थियाबो जोंखौ गादबनो हाया। आरो बिनि थाखायनो दिनै बर'फ्रा जोङो आसामाव मोननै रायजोआव रायजो बेंनानै राजखान्थिबाबो बे गोहोखौ मोनदों।